Ayo, keternak place. गावसिनि लकेल मानसि मालाय बेयाव नङा बै आरो बे बारनानै मिथिबाय जेरै ना नाव लानानै बेखौ बारनानै गल बायदि माबा दं बेबायदि दं बाव लांथारगोन नामा जोंखौ फाग्लासो सोंलाय मासे लागोन ओरै फिदिगोन दा बेखौ नुहैजोबथारगोन ओरै खेंख्रा जोबगोन नायबाय दा हारसिंनो गिदिंगोन मिथिबाय wow keternak mai ini guys, we're in the Antarctica right now. Guys, ayo dia mari we are in the Antarctica right now guys. Ayo sauna moजां deh ओमफ्राय मा गोलैगोन दे मारै बुंखायो आं Yo guys, you can see the river Sawan. Wow, it's keternak. Oh my god, it's dangerous. Bye bye. Right.